Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायग्रोनाय थाबाय ओमफ्राय जोंहा दिनै प्रग्राम दं लोगोफोर पार्कआवहाय दा मोनायावसो लोगोफोर जोंना प्रग्रामा ओमफ्राय दा नै जों एकदम रेडि देलायखांजोब्बाय दा गारिबो सफैथ'वाखै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था लोगोसे लाइक कमेन्ट साबस्क्राइब शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर गारि गाखोजोब्बाय सफैबाय लोगोफोर बायनाय अखा हाबाय बिरादनो ओंखारनो हाला दा सफैबाय लोगोफोर नै आयु बिराद अखाया बिराद असान्थि खालामबाय साहा लोंसै नै दायो ओंखाम जानो फैबाय लोगोफोर जानानै लाग्रोसै लोगोफोर नै लोगोफोर जों दा एकदम मोसानो रेडि नै दा मोसानोसै मोसाखांबाय लोगोफोर एकदम रंजाबाय नै मेथाइ खननो नागिरबाय आदा बिराज मेथाइ खननायखौ नायनो थाखाय नुवाखै लोगोफोर एकदम रेडि ada birasa खननानै थांखांबाय लोगोफोर ओमफ्राय नै सोरजिसुमा आदाया खनसिगोन मोसाग्राफ्रा एकदम रेडि जोबनाय सेंग्राफ्रा फुरा बाज्ल' खावजोबखायो सोरजिसुमा आदाया खनसिगोन एबार नै सिटिं बानायगासिनो मानसिया बोराय नुदोंबाबो बिसा बोरायाखै आरो